मोसागोन नोंजों हायला हुइला रंजानाय बोथोराव रंजागोन नोंजों मोब्ला शिब्ला बैसागु बोथोराव मोसागोन नोंजों हायला हुइला Hi लोगोफोर गुड मर्निं दिनै आङो फिन खनसे आङो नैबे बैसागुनि समाव दान्दिसे सम नोंथांमोनजों नुजाफैलायबाय माने सुंद' भिडिअ एसे शेयार खालामनो एबा नोंथांमोनजों रायज्लायनो होननानै आङो दिनै नुजाफैलायबाय बेनि कारनानो जाहैबाय आङो देग्लाय बैसागुआव माने न' फारसेथ' थानो मोनखादिया नालाय बेनिखायनो बिराद आफसुस आरोना न' फारसे माने आङो थानो मोनैलाय मानो होनना बुङोब्ला आंनि देहानि फारसेनिबो प्रब्लेम नालाय बेजों लोगोसेनो आङो गावनि देहाखौ नायनो थाखाय माने आङो फैसाबो दिहुननो गोनां जायो नालाय न'आव थायोब्लाथ' फैसाखौ बहा मोनो नङा होमबा थिग बेफोरबायदिनो आङो माने इयाव दंफैनांगौ गोनां जादों नोंथांमोनाथ' सोरबाफोर आंखौ फल' खालामनायफ्रा मिथिखायो सोरबा बेनिखायनो देग्लायनि बैसागुखौ आङो माने रंजानो गामियाव थानानै रंजानो मोनासै नालाय बेनिखायनो एसे दुखु एसे माने गोबां दुखु थांनाय बोसोरावबोथ' आङो बेफोरबायदि रंजानो एसेबां इन्जय खालामनो मोनदिया गावनि देहानि थाखायनो माने मैया दाख्लैबावनि भिडिअनि गेजेरजों एसे बुंखाबाय नामा आङो बेफोरबायदि जागोन नालाय आसा खालामो नोंथांमोना बे साननैसोखौ बैसागुआव माबोरै बारहोलांनो हाखो आरोना एसे कमेन्ट बक्सआव फोरमायदो जाहाथे आंबो नोंथांमोननि एसे इन्जय लानायखौ एबा नोंथांमोना माबोरै रोखोमै बारहोलांनो हाखो बैसागुखौ दाथ' जोबाखै नालाय एसे फोरमायलायदो कमेन्ट खालामनानै आरो जाय बिथांमोना गोबां सोरबाथ' बेफोरबायदिनो आं बायदि प्रब्लेमावबो दं जानांगौ दाथ' आरो बांसिनानो बेफोरबायदिनो जायो किसुमाना लोमजानाय किसुमाना बायदिसिना बेरामफोरजों गब'नानै माने बैसागु समखौनो माने मोजाङै रंजानो मोना बेफोरबायदिबो थायो आंनि बिदि सेम कन्डिसनबो थानो हागौ आरोना बेनिखायनो जाय रंजादों मोजाङै मोजां हेपि इन्जय खालाम जाहाथे जेबो प्रब्लेम फैया बेफोरबायदि हागौ होननानै लोंलाबायनानै माने बैसागु बोथोर होननानै लोंलाबायनानै बांद्राय गब'नानै थानो नाङा दे बांद्राय गब'ना थायोबाथाय मिथिखायोना मा उसुबिदा जायो बेखौथ' नोंथांमोनाबो मिथिखागौ गावनिनो देहानि एसे प्रब्लेम बैसागु होननानै माने एसे खथ' जायोबाबो लोंखागोन आंबो मिथिखायो बेनिखायनो माने बैसागुनि नामाव एसे ओरैनो लाइट एसे लोंबानो जाबाय बांद्राय लोंनानै माने गोलैहाबनानै बहाबा दोलानानै बेफोरबायदि आरोना बेफोरबायदि मोखां गन्थं दोलालायनाय लोंबाथ' आरो गावनो खस्थ' मोनो नङा होमबा माथो होनबावनो आरोना आंथ' इयावनो थानानै गोदोफबनानै दंसै नोंथांमोननि बैसागुनि भिडिअफोरखौनो नायनानै एसे इन्जय खालामबायसै आरोना उपाय गैया माथो खालामबावनो आरोना आङो बिराद मिस खालामबाय आरोना माने देग्लायनि बैसागुखौ माने आङो न'आव एकदम फुल इन्जय लानो गोसोमोन आरोना थांनाय बोसोरावबो माने इन्जय लानो मोनाखै हिसाबै माने इन्टारेस्ट हेपि थानो मोनै हिसाबै बांसिन आंनि जिउआवथ' आरो मा बुंनो बांसिन बेफोरबायदिनो दुखु खस्थ'आनो फैबाय थाखायो मानो होनना बुङोब्ला आंनि खाफालाव लिरनायानो बेफोरबायदि माथो खालामनो उपाय गैया आरोना बेफोरबायदिनो जायो दे नोंथांमोना गासिबो बिदिनो बरिया इन्जय खालामदो साजा आरो खिन्थु जायोबाथ' मिथिखायोना मा साजा मोनो बेफोरबायदिनो आरोना आङो बिराद मिस खालामबाय आरोना बेखौनो जास्ट नोंथांमोननिसिम एसे नुजाफैबाय दिनैनि भिडिअआथ' एसेबां ब्लग भिडिअथ' नङा नालाय एसे नोंथांमोनजों जास्ट ओरैनो रायज्लायनो थाखाय दसे नुजाफैबाय आरोना आं थांनाय बोसोरनि भिडिअसफोरखौनो एकदम एसे नायबाय थादों आरोना एसे मिस खालामदों बिनिनो क्लिप्स एसे दिन्थिनोसै आङो नोंथांमोना बे क्लिप्सखौबो लास्टनि माबायाव नायनानै माने जाहाथे लाइक कमेन्ट शेयार खालामदों आंनि भिडिअखौबो एसे नोंथांमोनाबो एसे सापर्ट खालामदों नोंथांमोनखौबो आं अलरेडि सापर्ट खालामखायो जाय बिथांमोना आंजों दङ एबा आंनि साबसक्राइबारफोर बिथांमोनखौ आङो माबा खालामखायो सापर्ट खालामखायो बेनिखायनो नोंथांमोनाबो आंखौ एसे सापर्ट खालामदो एसे जौगानो लामा दिन्थिदो आरोना आंखौबो थुदि बिदिब्ला नोंथांमोना फुल इन्जय लादो आरोना जेब्ला बे समाव बैसागु समाव जोङो रंजादोंमोन जितुनाखि थांनाय बोसोरनिमोन बेयाव रंजानाय समाव माने आंबो बे समावबो एसेबां देहाया सुग गैखायामोन आरोना माने आङो भिडिअनि गेजेरजों खिन्थाखादोंमोन जानांगौ मैया दाख्लैनि भिडिअनि गेजेरजों दिनैबो खनसे बुंबावबाय आङो थेवब्लाबो माने बे समाव एफा एनैखौथ' रंजाब्लाबो माने साननै ना सानथामनि उनाव आङो बांद्राय सिरियास जानानै होदों आरोना ओमफ्राय सिरियासलि जानाय समाव गामिनि मानसिफ्रासो एसे हेल्प खालामनानै आंखौ बे समसिम एसे फोथांना लाखिनाय बायदि जाबाय नङाबा आंनि आखायाव फैसा गरसेबो गैयामोन एबा फैसा थाइसेबो गैयामोन आरोना आंनाव माने बिराद प्रब्लेमाव दंमोन बे समाव माने आङो बिनि सिगांनो माने आङो बेराम नायजाबाय थाखादोंसोमोन नालाय बेराम नायजानो माने फैसाया माने एमटि जाना दंखायोमोन आरोना फैसा एकदम मोननांगौ राहायानो गैखालामोन आरोना ओरैबायदि उपाय गैयै सम जादोंमोन आरोना एकदम मा बुंबावनो आरोना अबस्था गाज्रिथारमोन बेनिफ्रायनो आङो इखिनि बैसागु समखौ आङो जेने तेने खुनुरुखुमै बारहोहरनाय बायदि जादों मानो होनना बुङोब्ला बेबायदि अबस्थायाव दं जेला
होमबाबो माने गोदान बोसोर हिसाबै माने एसे रंजानानै माने साननैसोखौ रंजानो होनाय बायदि जाबाय आरोना बिनि उनाव सिरियास जानानै फैबाय बिनि उनाव 3-4 मासनि उनाव एकदम आङो मा खालामनो जेन 3-4 मासनि उनाव एसे आराम मोनबाय एसे आराम मोननानै माने आङो दा जिथुनाखि आं तामिलनाडु एरियायाव दं नालाय बे एरियायावनो आङो फैफिननायसै आरो माने न'नि फारसे माने थाइसेबो फैसा ओंखारनो हानाय लामायानो गैखालामोन आरोना आंनि बेरामखौ नायनो बेनिखायनो माने आङो गावनि दा बेमार जिथुनाखि बेराम आङो हायै देहाखौ लानानैब्लाबो एफा एनै रां खामायनानैनो माने एफा एनै रां दिहुननानैनो माने आंनि देहाखौ माने सिकित्सा खालामबाय थानाय जादों आरोना दिनैसिमबो क्लियारलि हामनानै फैयाखै बेनिखायनो आङो